खाबु मोननो हानाय मुलुग खाख्लारिनि न'फोराव कास्टम बसुमतारी आरो BSUनि मोनसे हानजा BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिथोनाव 5 लाख रांनि अनसुंथाइ गथायबाय मुलुग खाख्लारिनो। नाजानाय थायोब्ला जाफुङै जेबो गैया। बेबायदिनो फरायनायाव आखा-फाखा गोसो गुदुं फरायसाखौ दिनैनि समाव अनसायग्रा सुबुंनिबो आंखाल गैया। बिनिनो बिदिन्थि नुनो मोन्दों मुलुग खाख्लारिनि बेलायाव। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय हादलि गामिनि थागिबि दिनेश खाख्लारि आरो बिबारि खाख्लारिनि आंगो फिसाज्ला मुलुग खाख्लारिया बावैसो खुंलांजानाय JEE आनजादनि सायख' आनजादाव उथ्रिसार जानानै झारखन्ड धनबादनि IITआव मुं थिसननो खाबु मोननो हादों। नाथाय दुखुगोनां बाथ्रादि गोरिबजों नाख्रेबजानाय दिनेश खाख्लारिया गावनि आंगो फिसाज्ला मुलुग खाख्लारिखौ गोजौ सोलोंथाइ लाहोनो गोबां रांनि आंखाल नुजाथिदोंमोन। मुलुग खाख्लारिनि फरायनायाव रांनि आंखालखौ मिथिनानै BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया हेफाजाब होनो बिथोन हरनाय बायदियै लाइमोन BPFनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारीनि दैदेननायाव लाइमोन BPF आरो BSUनि मोनसे हानजाया बिथांनि न'खराव थांनानै नोगोद 5 लाख रां अनसुंथाइ गथायो। BTCनि गाहाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंनो 5 लाख थाखा हरनानै नलबारिनि मुलुग खाख्लारिनो होफैनो थाखाय जोंखौ बिथोन होदोंमोन। आरो BTCनि चिफ बिथांनि बिथोन बादियै दिनै जों नलबारिनि मुलुग खाख्लारिनि न'आव फैनानै मुलुग खाख्लारिया JEE एग्जाम पास जानानै झारखन्डनि धनबादाव बिथाङा मुं थिसननो हादों। नाथाय बिथांमोनहा रांखान्थि जोबोद जार्लायाव दंमोन आरो बेबादिनो BTCनि चिफ गाहाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मुलुग खाख्लारिनि फरायनायाव जा खरसा नांगौ बेखौ हिसाब खालामनानै 5 लाख थाखा जोंनो होनो थाखाय बिथोन हरनाय बादियै दिनै जों मुलुग खाख्लारिनि न'आव फैनानै बिथांनि आंगो बिफा बिथांनि आंगो बिमा आरो मुलुग खाख्लारिनि आखायाव 5 लाख थाखा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सार हरनायखौ जों होफैबाय। आरो जों अबंलावरिनो बेखौनो जों आर'ज खालामो मुलुग खाख्लारिया जि गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय झारखन्डआव थांगोन धनबाद IITआव बिथाङा मोजां फरायनानै कर्स जोबनानै सुबुं सम्पद हिसाबै जाहाथे गिदिरना फैफिननो हायो। बिमा बिफाया फिसा हौवाखौ जि जाजानो लुबैयो बे जाहाथे मोगथां महर जाफुंनो हाथों। आरो बिनि थाखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मुलुगनि फरायनायाव साक्सेस जाथों मोजां फरायनो हाथों बेखौ साननानै दिनै 5 लाख थाखा मुलुग खाख्लारिनि आखायाव हरदों। आरो बे फैसाखौनो दिनै जोङो मुलुग खाख्लारिनि न'आव फैनानै बिथांनो जों गथायफैबाय। दासिम BTC सरकारनिफ्राय साबेसे फरायसाफोरनो बिदि गभर्नमेन्ट प्रसेसा सोलिगासिनो दङ। मानोना जोंनि दाखालि बावैसो रिजाल्ट होदों। जाय BTCनिफ्राय IIT NIT बा मेडिकेल कलेजाव एडमिसन मोनबाय बिथांमोनहा BTCनि नागरिकफोरा मोनगोन। नाथाय जाय रांखान्थि हालोदा बिराद गाज्रि जायखौ मानाव गेदेर BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा खबर मोनदों बेबादिनो जाय गोनांथार बादियै बिथाङा गावनि फारसेनिफ्राय सहाय खालामदों। दिनैबो जोङो मुलुग खाख्लारिनि न'आव फैनाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गाव पार्सनेलि मुलुग खाख्लारिनो 5 लाख थाखा हरदों जाहाथे मुलुग खाख्लारिनि फरायनाया मोजां जोबो। बे जि फरायनो लुबैयो बे जाहाथे साक्सेस जायो। IITनि जि कर्स बे जाहाथे मोजां जोबो। बिनि थाखाय BTCनि गाहाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मुलुग खाख्लारिनो 5 लाख थाखा हरदों। फैबाय थानाय समाव फरायसाफोरखौ मा खावलायो? नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों नों जुदि फरायनायाव मोजांब्ला नों गोसो बायनो नाङा। दिनै मुलुगा फरायनायाव मोजां नाथाय मुलुगनाव रांखान्थि हालोदा मोजां नङा। नाथाय मुलुगा फरायनायाव मोजांनि थाखायनो दिनै गुबुन मानसिया सहाय खालामदों। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि सारा 5 लाख थाखा होदों। ओंखायनो BTCनि लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानो नों जुदि फरायनायाव मोजांब्ला नोंथांमोना मुलुगखौ नाय। दिनै मुलुगखौ अनग्रा मेला ओंखारबाय मानोना बिथाङा फरायनायाव मोजां। नों जुदि फरायनायाव मोजांब्ला नोंखौबो अनग्रा ओंखारगोन। मुलुगखौ एग्जामपोल लानानै नोंथांमोना जाहाथे साफ्रोमबो मोजां बिजाब फरायो। आं बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों BTCनि लाइमोनफोरखौ खावलायहरनाय थाबाय।